हेलौ लोगोफोर गासैखौबो आंनि भिडिअ'आवहा वेलकाम खालामहरनाय थाबाय। अन्नानै नायलायदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ' होबाय। आरो जायफोरानो गोदान फैदों आंनि चेनेलाव अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै हो लोगोफोर अके आरो कमेन्ट खालाम जाहाथे आङो नोंथांमोनखौ सिनाय मोननो हायो। दिनै आंना बोराया मार्केटाव थांदोंमोन ओमफ्राय मार्केटाव थांनानैहाय माखासे मैगंफोरखौ लाबोबाय ओमफ्राय ना बेखौनो आङो साजायदों मानो होनबोला फ्रिजाव दोननो थाखाय बेबादि साजायनानैहा दोनाब्ला प्लास्टिकआवनो दोनब्ला मैगंफोरा गाज्रि जायो बावखायनो आङो प्लास्टिकनिफ्राय नैबे बक्सआवहाय ट्रेन्सफार खालामबाय ओमफ्राय ट्रेन्सफार खालामनानैहाय बेखौ आङो क्लिननो साजायनानै आङो फ्रिजावहा दोननोसै आरोना ओमफ्राय ना बांसिनानो आङो मैगंफोरखौ फ्रिजाव दोनबा प्लास्टिकआव दोना ओमफ्राय ओरैनोबा प्लास्टिक इउज खालामनो न' एलाउडखासोना सरकारनिफ्रायबो ओमफ्राय ना बावखायनो आङो बे बक्सफोरखौहाय इस्तेमाल खालामो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेबादि बक्सखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनाबो इस्तेमाल खालामनो हागोन आरो ट्राइ खालामनो हागोन ओरैबादि मोजां जायो आरोना जेबो माने मैगं थाइगङा जेबो माने बरबाद जाया जेबो लस जाया आरोना बेखौ इउज खालामबा ओरैबादि फ्रेस थायो लोगोफोर। आंना पुतुला फिस जानो होननानै बुंबाय थादोंमोन ना आंना मोनसे पुतुल दङ ना ओमफ्राय ना बेबि पुतुल बे बेबि पुतुलनि थाखाय स्पेसियेलि ना लाबोदों ओमफ्राय ना लोगोसे नायावनो नानि बिदैबो दंखायोखा ओमफ्राय जाबादि गोथाव जासिगोन आरोना ओमफ्राय ना जाबादि मोजां मोनो बाबुआ नानि बिदैखौहा ओमफ्राय ना नै आङो बे बक्सखौ फ्रिजाव दोनबाय बेनिफ्राय आङो बखनसैलै टमेट' ओमफ्रायहा नाजों संनोसै आरोना नाजोंहा टमेट' सङोबा ओरैबादि गोथाव मोनजायो आरोना ओमफ्राय ना स्पेसियेलि आङो नाखौ फ्रेस खालामनानै लाखाबाय लानानै ओमफ्राय लोगोसेनो आङो फ्रायबो खालामनानै लाखाबाय अलरेडि ओमफ्रायहा नैबेयो जाबाय हाइजें आरो सामब्राम गुफुर दिनै आङो हाइजें आरो सामब्राम गुफुरखौहा खेनसेयावनो पेस्ट खालामनानै लानो सानबाय मानो होनब्ला आंना बाबु थायोना ओरैबादि डिस्टार्ब खालामो ओरैबादि गाबो ओरैबादि माने प्रब्लेम जायो बावखायनो आङो दिनै एसे टाइम मोनदों एसे टाइम मोननायावनो आङो मेरलानो आङो पेस्ट खालामनानै फ्रिजाव दोननो सानखाबाय ओमफ्राय ना फ्राया जाहरनायलाय ओमफ्राय आं बाबुनो जानो थाखाय टेस्ट खालामनो होदोंमोन ओमफ्राय नैबे अलरेडि रुटिखौ ससजों जादोंमोन ओमफ्राय ना बेयावनो नाखौबो आं होबाय ओमफ्राय आं सोंदोंमोन याम्मि होननानै ओमफ्राय याम्मि नङा होननानै बुंदोंमोन आरो सिगाङाव ओमफ्राय उनाव होनदों याम्मि होननानै ओमफ्राय मबाइल नायबाय थादों ओमफ्राय लोगोसे बेखौ जादों आरोना ओमफ्राय बेयो जाबाय नानि बिदै नायदो लोगोफोर पक'रा बादि नुदोंना पियाजि होनोना जोंनिया मार्केटाव थांबा जेरैहाय बायनानै लाबोयो बे खिन्थु बे नानि बिदैसो लोगोफोर नै नायदो बेसेबां मोजां ओमफ्राय ना बेयो जाबाय नै सामब्राम आरो हाइजेंनि पेस्टआ उननानै दोनखाबाय आरोना लोगोफोर मिक्सियाव मानो होनबा दैलि मैगं संहरनायावहा आङो दैलि पेस्ट खालामना आंना ओरैबादि टाइमा थोआ ओरैबादि सर्ट जायो बावखायनो आङो खेनसेयावनो पेस्ट खालामनानै फ्रिजाव दोनो ओमफ्राय ना लोगोफोर नै नायदो नानि बिदैयाबो अलरेडि जाखाबाय ओमफ्राय ना ओरैबादि याम्मि नुदोंना लोगोफोर ओरैबादि फ्रेस ओरैबादि गोथाव नुदोंना नोंथांमोनाथ' साननो हागौ बे पियाजि नङा लोगोफोर बियो पियाजि नङा ओमफ्राय ना नै बियो नानि मैगङा जाहरबाय नै आरो बियो जाबाय सामब्राम आलु फान्थाव मोखै ओमफ्राय ना बियो नानि थावजों संनो थाखाय आं माखासे रेडि खालामनानै लाबाय सनाफोर मानो होनबा नानि थावबो एसे लाबोदोंमोन ना ओमफ्राय नानि थावा एसे गोखा गोखा गोथाव जायो आरोना ओमफ्राय ना केरेला आरो फान्थाव होबा बांसिन गोथाव जायो ओमफ्राय आंनियाव दायो केरेला आरो फान्थावा रेडि गैयामोनलाय आं बेखौनो आलुजों आरो टमेट'जों एसे साखनि खालामहरनो सानबाय आरोना ओमफ्राय ना बेयाव आङो पेनखौ गरम खालामहरनानै लाखाबाय अलरेडि आंना पेना गरम जाबाय ओरैबादि गरम जानायखाय आङो बेयाव जानायथाव होबाय जानायथाव माने मास्टार अइल होबा गोथाव जायो ओमफ्राय आरो माखासे गथा जिराखौबो एसे हरखाबाय ओमफ्राय ओरैबादि गोथाव जायो आरोना नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन लोगोफोर मालाबा आलु भाजिफोर संबोला गथा जिरा होनानै ट्राइ खालाम इसेल' होनांगौ आरोना ओमफ्राय इसे होबाय आरो ओमफ्राय लोगोसे सामब्रामखौ आं एसे गेदेर गेदेर हानानै हरबाय मानो होनबा दसेनि उनाव बियो गावनि दैखौ गारनानै मोजां मोनगोनलाय ओमफ्राय नै आङो आलु टमेट' बेफोरखौबो मिक्स खालामबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम